बैसागोनि गोदान गस्लाखौ सोरनि दखानाव आलायनानै दोनदोंब्रा? आंनि बैसागुनि गोदान गस्ला। दखानि, आंनि बाहागोनि गस्ला गोदानखौ सोरनोबा हरदोलै, सोरबा फैसा गोनांनो। आंथ' बायनो हाखाला। आंनि बैसागुनि गस्ला गोदान। जायफ्रा बैसागुनि गस्ला गोदान मोनाखै होनदों नामा नों? बैसागुआवनो गस्ला गोदान गानो नामाब्रा? थगायलायो आरो गावनि बाहागोनि गस्ला गोदानखौ सोरनोबा फानहर होननानै गाबबाय थानाया। खोनाबाय होनबा नों? आं खोनानाया जेबो नङा, गुबुन सिख्लाफोरा खोनाबासो नोंहा लासिंसिं जागोन। अब्लाबो जेबो नङा, आं खोन्थाया। खालि नोंल' एमाव राजानि सुखिदार जादे। मानोब्रा? एमाव राजाखौ आं जोबोद मोजां मोनो। एमाव राजायाबो आंखौ मोजां मोनो। अब्लाबो एमाव राजाया आरो गुबुन सोरखौबाबो मोजां मोनो। होमबालाय मानोथो एमाव राजाखौ गाराखै नोंलाय? गारा आङो। आंनि फार्स्ट तुरुलाब ना। तुरुलाबानो बिदि खालामो होमबा? आं गोसोम नालाय आंखौ सुखुवा खोमा बारा, बेनिखायनो गुफुर गुफुर सिख्लाफोरजों रायलायबाय थायो। आंबो बेनोलै अखाफोर, आंखौबो हायथा होननानै बासिसोयो मानसिफोरा। आंखौबो गोसोम होननानै बयबो मिनियो, बासियो। ओमफ्राय गोसोम नालाय अखाफोर नामखौ बयबो मिनियो। जेबो नङालै, आंबा हायथा भावनासो होनबाबो जेबो मोनला। आंबो जेबो मोनला दाना। जों सानैनि दुखुआ होमबा बिराद गाज्रिथारना सानैनाबो। आं हायथा, नों गोसोम। दुखुआबो जोंना एसे एखेयानो। नोंलाय बहा थांनो नागिरदों जायफ्रा? आङो अमा राजामोननि न'आवनो थांनो नागिरदों। मानो? गोजौनि थरसे हाथरखिखौ थुख्लायहैनो। अफ्रि रानिखौ। सोरखौ? जेबो नङालै अखाफोर, गावदां। दान खोमसि हरनि मोदाननाय बिबार गावदां। आंखौ बासिनानैसो थांखो ना बाख्नायनानैसो थांखो बियो? जेबो नङा, अब्लाबो एमाव राजाखौ गारखायां। बेखौ नुखादों दा, मा बुस्थु बियो? गावनानै खुगाखौनो जिफ्लं होजोबलायगोन आं। हिनजाव बुग्राना नोङो? गोहो दंबा आंजों मानो बुलायनो हायाखै? आरो नैबे सन्थुलुखौ लानानैबो बिराद दादागिरि ना नों? बेखौबो दिनै गावफ्लंजोबगोन आं। दिनै नोंनि मोदोमाव गुदुं थाहोजोबगोन आं, गुदुं। हिनजाव मानसिफोरा मा हौवाफोरनि बुजानाय मोनसे धल नामा? गोसो जाबानो बुजानांगौ, गोसो जाबानो नों जोख्रुबनांगौ। प्लिज बिदि दा खालाम आंखौ। मानो बुंनांगौ नोङो लोखि थफसिखौ? मोजाङैनो खोन्थागोन ना, नङाबा गावफ्लंजोबनोसै आं नोंनि खुगायाव। थफिराम, मा खालामदोंलै नों? ओइ थफिराम, मा गोदाव सोरावब्रा? बेफोरखौ मानो दिहुनलाबायदोंलै नों? हिनजाव बुग्रा बे लांसुनियाखौ दिनै गारालां। बुदोंना बियो थफसिखौ। थफिराम, स्वामिखौ दाबु। ओइ, मा खिथुनि स्वामिलाय? जाय हौवाजों नों बुजागोन बे मानसिखौनो स्वामि होनगोन नामा नों? थफिराम, बिजामादैखौ बिदि दा खालाम। दासो गोदान हाबा जागोदान, बेफोरबायदि दा खालाम। नोंसोर नुवाखै नामा थफसिखौ बियो बेसेबां बुबाय थायो? नुनानैबो जेबो खालामाबा उनावलाय माथो बुथारथारगोन। बेनिखायनो सम थाखानायावनो बेखौ मान जाहोनांगौ। ओइ थफिराम, अब्लाबो नोंना बिदि सिलाय खिन्थिनाया जायासैना? मालाबा जाथाराबा बेफोरबायदिखौबो देखायनांगौ गोनां जायोलै दुमफाव। अब्लाबो थफिराम, बिदि दा खालाम। थफिराम, बेयो बिसोरनि फेमिलि मेटार। माबा मोनसे जायोब्ला मालाय न'खराव बुंलायलायगोन। नोंलाय मानो हाबखावलाबायनांगौ जाखो? आं बिराद रागा जोंदों। बाथामे रागा जोंदों नोंहा। नोंनि रागाखौ बेलेगाव हेगारहैथाङा आरो बेवहायलाय मालायनि हौवाखौलाय मा बानो बुथारनो नागिरदों नोंलाय? रबालि पुलिस लिंहरनि आं। थफिराम, बेफोरबायदि रागाजों गाज्रि डिसिसन लानाङालै, उनाव बिराद गाज्रि फस्थायनांगोन। बिदि सिलायफोरखौ दा दिन्थिलाबायसै। खोनासं थफिराम, आंनि फिसाजोनि जिउआवल' माबा मोनसे खैफोद गोग्लैयो, अब्ला आं नोंखौ मालाबाबो निमाहा होनो हानाय नङा। हायोबा ओंखारलां दानो आंनि न'निफ्राय। औ थफिराम, ओंखारलां। आरो अन्नानै आंनि हौवाखौ बेफोरबायदि सिलाय दा देखाय। मोजांबाबो हौवाबाबो आंनि फिसायसो। नोंहा बुंनो जेबो दरखार गैया। आयु, बाला हौवा बुखरखौनो बिदि बुंथारबाय आरो। थफसि, नों बिदि बुंथारबाय आरो? औ, ओंखारलां आंनि न'निफ्राय दानो दिनैनो। जागोन दे, उनावल' माबा मोनसे गिदिर खैफोद जाथों ना, अब्ला आंखौ गोसोखाङाबानो जाबाय। आरो बेथा गबाय नों दिनै गबाय। जावैसो, सिखारदो दे। बे मानसिया एसे खर' गाज्रिसो। माबायदि मानसि बेलाय? बेयो ना एसे फाख्रा, एसे दन्दा, एसे सिखा, एसे फाल्थु, एसे बाथामेसेसो रागा खरा आरो। हायवालि, हात मुंग्लायानो बरिं रिं मोनथारबायहाय। आं थांनोसै, हात मुंग्ला संग्ला जाला। जावैसो, थफिरामखौ गाज्रि मोननांला दै। औ स्वामि, बियो खर' गाज्रिसो।
दावराव दावसियालाय जाबाय थाखायो दे दा एसे सान्थि दिमागै बयबो थालायदो आतमंलाखौल' फुरा खालामदो दे औ बेखौनो खालामनोसै नारजि बुदां ओइ देवानि बबेनिफ्रायलाय गामियाव एसे बेरायहैदोंमोन ना लाइन मारिहैदोंमोन आंलाय सोरजों लाइन मारिनांगौ बेलाय बानलु बेदाङा आं गासिबो खोथाखौ मिथिखायो मिथिबाय नों बानलु बेदांखौ सिरि सिरि लोगो हमहैयोना आइ आरो आफानो खोन्थागोन र' खोन्थानानै थिगसे बुजागोन आं नोंखौ आफाया आंखौ बुवा बेनोथ' आफाया नोंखौ बुवा बुयिखायनो खरान बेसेबांबा गिदिर नोंना नाथाय आयाथ' नोंखौ बुगोन ना चुपके प्यार में अंधा कानून प्यार किया तो डरना क्या जादोंना नों नैबे दाउखा राजायाबो खम नङाब्रा नोंनि खर'आव बानानै गाबगोन आंबो गाब ओइ मा जालायदोंलाय नुबायना आपा पापा के परिया मालाय बानलु बेदांखौ सिरि सिरि लोगो हमैखुमायो मा बानलु बेदांखौ मानो सासे सिख्लाया सासे सेंग्राखौ मानो लोगो हमखुमायो आच्छा बुजिबाय दे आं बुजिबाय ओइ अफ्रिरानि नंगौना नङालै आं लोगोसो हमो लोगो हमनाय माने मोजां मोननाय माने फसायलायनाय माने गोसो थोलायनाय नङा होमबा खादोलै बेखौ आफा गैयावनो फंसे जामना दा ओइ बुमारनो नामा नोंखौ आफा गैयावनो देलाय बुलाय आफा फैबा खिन्थाफिनगोन आं ओइ देखो बिफानि नाम लानानै इसिबां पावारफुल जादोंना बियो रब्रा अन दा स्पटल' नोंसोर सानैखौ लोगो हमनाय नुथोंना होमबासो मिथिगोन नोङो पापाके परि साला याय बिनानाव जाजिरने बाराय नामाब्रा अन्थाव बाथाव बिनानावफोरखौनो रायो नामालाय जायनि न'खराव बिनानाव दं बेसो मिथिगौब्रा बेसेबां टेनसन जायो आंना बिनानावबो गैयाना बिनानाव गैयैखायनोथ' नों जेबो मिथियाब्रा बिनानाव गोनांफोरासो बेसेबां टेनसन ओइ जायफ्रा बिनानाव गोनांफ्रा बिराद टेनसनलै सोरबा दुथां सेंग्राजों गोसो थोलायसिगोन खोमा होननानै मानो दुथांजों गोसो थोलायनांगौ जाखोब्रा जों थानायावलाय माने जोंफोरबायदि बिदा थानायाव टेनसन लानाङाब्रा बेखौसो बुंदों दिनै जेबो बुंथ'ला थुदो आयं थबसिनि आतमंलायाव जाव हाबां जायगाया बेनो मोजां दा दसे सम माथाखौ थान्दा खालामनो मोजांबाबो गाज्रिबाबो बेयावनो जिरायनोसै आरो बहाबाफोर खनायाव जिरायहैब्लाबो दाय मोनगोन हनै अमा राजासो हाफांजों लाइन मारिदों होननानै बेनि सायाव नोंथ' एमएलए बयनिबो नोजोरा नोंनि सायावनो दं बेनिखायनो मालाबा नोंजों बेरायफानो उसुबिदासो मोनो आं एमएलए जाबाबो दिगदारसोब्रा खना खनला जेरावबो थांखुमानोनो हाया मालाबा बावनानै हारसिं हानला हाथायफोरावबो थांलायलाङो आं ज' जाजाय खारफाजोबोसो सेलिब्रिटि जानाय लाइफआबो इसेबां मोजां नङा मानसिफ्रा मोजांसो नुहुरो गोसोबायदि हाथाय बाजारफ्राव थांनो मोना गोसोबायदि बेरायनो मोना मोनथिया हसिया बदनामसो मोनलाबायो गेदेर मानसि जाबाबो बेनिखायनो फैगोन इलेक्सनाव गेलेलां डाइरेक्ट जेननायखौनो लानोसै नामा है सोरबाखि बिदि जायो डाइरेक्ट जेननाय लाबायबायनाय नोंखौसो माथो मानसिफ्रा गोहो गोलोन्दां सानगोन मालाया मा सानो बेखौ नायबाय थाबा आंनि खर' मेलेमासो गाज्रि जागोनलै आंनि गोसोआ जेखौ थिनदों बेखौनो मावनोसै आं दिनै साला सोमस्रियाबो आंखौ रायबाय हांग्रिमोनदियाबो आंखौ बखिबाय बिराद सानाय मोनदोंलै बे हांग्रिमोनदिजों रायजाबा इसेबां सानाय मोना सोमस्रिजों रायजाबाथाय बिखा बिख्लानो थेर बेथेर गावस्राजोबो आंना सोमस्रि रायबासो थेर बेथेर मोनलायनाय हांग्रिमोनदि रायबाथाय थेर बेथेर मोनलायो माबेलाय गावनि हिन्जावनि रायनाया जेबो नङा खोमालै एक्स गार्लफ्रेन्डफोरनि रायनायफोरा गावनि फार्स्ट लाभनि रायनायफोरा देहायाव नांथारो खोमा गोदाव सोराव नोंबो मानसिया माबायदिहाय आसलथे नों मा लुगैमारो हो अमा राजा हिन्जाव साब्रै साबा लाबाबो थोआ नामा हौवा मानसिनि गोसो माबथो बुंबावनोब्रा हाबां अन्थावथाव हिन्जाव नुबानो गोसो थोनो गोसो जायो बेनि सायाव हिन्जावफ्राबो गोसो थोफिनोब्लाथ' बुंनोनो नांला आरो आसरित हांग्रिमोनदिया नोंखौ माबायदि सहायनानै दङथाय नोंनि जायगायाव नारजि बिदाङा जानायमोनब्लाना थुख्रा दानस'जोबनानै फ्रिजआवसो दोनगौमोन आं साला हांग्रिमोनदिखौबो बिदि होनना फोरोंगोन नामाब्रा नोंलाय फोरोंलाबायो नामा आं मालायखौ गाज्रि फोरोंग्रा नङाहाय मिथिबाय आंहा नारजि बिदांखौसो बुंदों दा बेथ' दुदालिजोंबो लाइन मारिखांबाय बेखौ फार्स्ट टाइम होननानै निमाहा होबाय सेकेन्ड टाइम जाबावबाथाय गारखाया आं नोंहाबो लाइन मारिबानो जाबायना औ मोजां बाथ्राखौनो बुजायनाय बायदि मोनथारदों बियो आंखौ बेफोरबायदि जालायलायबाय थायोबाथाय बुहुमानो माथो सोमोन्दोआनो थानाय नंला गोदाव सोराव बाथ्रा दा बुं नों आंनि सिगाङाव आं नंगौखौसो बुजायदों दा आंलाय नोंखौलाय खर' गुदुंसो जासिबाय आं नोंजों आंबो मालाय नोंजों खर' थान्दा जादों नामाब्रा खर' थान्दा जागोन खोमा होननानै लिंना लाबोबाय माथो बांसिनसो खर' गुदुं जाबायलै नोंजों रायलायनानै आंबो टाइम पाससो नोंजों फैफादों मिथिबाय ओरैनो नारजि बिदांफोरा रागा जोंखानानै दङ बापावै आंनि मेगनासो गाज्रि जाखो ना सिमाङावसो दं आंलाय मा जाखो नोंहालाय गल' गथ' हारसा गथ' बायदिलाय आच्छा नोंसोर सानैया रियेल मारसो होमबा मा मोनदोंलाय नोंसोर बेवहाय गुलु नामा ओइ खुगाया मोजां बाहायनोबा बाहायहाय बालनि रागाजों मा
खुगाखौ बोखारजोबगोन आं नोंनिखौ बावै बेरे बिमा जाखांदों माथो नोंहाबो नोंहालाय मा मोनफैदों बेवहायलाय मोनफैदो आरो रागा जोंदों आं मानि थाखाय लोखि थबसिखौ बिनि हौवा दादुलाया बुमारो नंमारगौसो होमबा खोथाया दावराव दावसि खालामनानैसो फैबाय आं गावथारनोसो नागिरदोंमोन आं रायजोफोरा हमथायामोनब्ला दिनै गलामोन बियो आंबो मिथिखादों बुखादों होननानै मालाय थफियानो लाखुमायोबालाय माथो खालामनो हिन्जाव बुग्रा मानसिफोरखौ खुला खुलि दोनजायालै नङाबा मानसिफोरा सोलोंजोबो आंनो दिनैसिम रावखौबो आखाइ होफेराखै दायनिगिरि हिन्जाव लोगो मोनबाबो नोंसोर थफसिखौल'सो नुदों दा बुजानाय बुहुमाव बेसेबां हिन्जावफोर दं हौवाफोरजों बुजानाय जौ लोंनानै फैनानै बुजानाय बेसेबां हिन्जाव दङ खाथि खालानि मानसिफोरा रावबो थांनानै हेफाजाब होआ थफसिखौ एसे बोरैबा मोनफादों मानसिफोरा बे बुहुमाव थफसि बायदि रोजा रोजा हिन्जाव दं जाय हिन्जावफोरा हौवाफोरजों बुजाबाय थायो हाजिरा मावना फैनानै जौ लोंनानै थिगसे हिन्जावफोरखौ बुफैयो गथ' गथायफोरनोबो गानहोआ जोमहोआ मोजाङै लेखा फरायनोबो थिनहरा खायसे बेफोरबायदि बिराद मदार हौवा थायोथ' अब्ला बेफोरबायदि हिन्जावफोरखौ गामिनि मानसिफोरा रावबो हेफाजाब होआ खायसे मानसिफोराथ' बुङो हौवा गाज्रिजों गाज्रि जाफानो हाया नों सिरि सिरि थाबानो जाबाय बुजाबानो जाबाय होननानै वाव बिदि दंमारो मानसिफ्रा हौवाया जौ लोंनानै फैबाथाय हिन्जावफोरा सिरि थानांगौनो जेबो बुंफिनाङानो बुंफिनबाथाय हिन्जाव मानसिखौसो दाय होननानै बुंफिनो हौवा फाग्लाजों मानो फाग्ला जाफादों हौवा मदारुजों मानो नों नांलायफादों होननानै दा थफसिखौसो बयबो नुबाय मेगनजों नुनायखाय बयबो गोसोखौ बोरैबा मोनबाय नाथाय आन्दोआव गावबा गावनि गामियाव न' खाथियावनो बेफोरबायदि बेसेबां जाथाय जायो दानि मानसिफोरा मा सानो मिथिगौ ना माने दानि नङा गोदोनिफ्रायनो मालायनि न'खराव मा जादों जोंहालाय मा नांजादों नाथाय सोरनिबानि जिउआव बारहुंखा बारनानै दं बेखौ रावबो नुवा बेनिखायनो रागा जोंबा समाजनि मानसिफोरखौ ना मा खालामनो गोसो जायो हिटलारफोर बायदि गावग्लुंजोबनो गोसो जायो आं मोनसे जायगायाव लाइन फसंजोबनानै बुहुमनि जेसेबां मानसि दं गासिबो थाइ थाइ गावग्लुंनो गोसो जायो आं बे बेन्जारनि मुभिया थान'सआ बुहुमनि अनजिमाखौ खमायनो थाखाय बुहुमखौनो ग्रहफोरखौनो एकदमबारे बेफ्रुजोबनो नागिरदोंमोन ना बेदिसो खालामनो गोसो जासै आङो ना थगायसुला मानसिफोरखौनो देथारजोबनो गोसो जाबाय आंखौ नायनानै मा बुंदों नोंलाय नोंबो थगायोना अब्लाबो नोंखौ देख्रुबा दे आं हले रावखौबो थगाया दै दिनैसिम आं रावखौबो थगायाखै फाल्थु साला नोंहाबो दाय दं आंखौ किडनेप खालामनाया जानानै थांखांनाय बाथ्राफोरखौ मानो लाबोफिनोब्रा बेलाय बे दाउसो देलायनि थाखायसो दा दाउसो देलायखौ रायखांलायबाय मानो एसेबां रागा जोङो नोंलाय दाउसो देलायखौलाय दाउसो देलायनि थाखायथ' दिनै नार्जि बुदांजों सोबा जादों आं गोदोबो दाउसो देलाय मा मुहनि होखो नार्जि बुदाङा दाउसो देलाय होननानै गाख्रावबाय थादों दाउसो देलाय आरो आंनि बिबनांगोसो गोसो थोबावजों जाथिजों सुगानो गैला आंहा जेरावबो सुग गैला आंनि लाइफआवबो सुग गैलालै माथो बुंबावनो बिनि सायाव फिसालाफ्राबो बिराद दुस्थ जाहोलांबाय दाउला नोंसोरनि खोथाखौ खोनासंबानो आङो हाबा जानो नागिरनाया फावसायफिनो नोंजोंलाय सोर हिन्जावा हाबा जानो नागिरदों लागोन आरोलै सोरखौबा मोनथाराबा हाबांखौनो नों माखौनो होननानै बुंदों सिख्ला मानसि नागारै हाबा जानाय हिन्जावखौ नोजोर होदों लाजियाबो नों मानसिया बिराद मोजां ना खाथियाव नायबा बिराद मोजां नुयोथ' नोंखौ नुबाय दाबो बेसेबां समायना नुदों नोंखौ नार्जि बुदां गैयामोनब्ला नोंखौ लायोमोनब्रा आच्छा आं नोंसोरनि बिदि डायलगखौ खोनासंनोसो माथाखौ थान्दा खालामनो फैदों जाहैबाय नोंसोर सानैनि प्रेम लीला महाबादखौ खोनासंनोसो आं बेवहाय फैदों जाहैबाय आय माराजा आंलाय माला बेजोंलाय प्रेम लीला महाबाद जादोंहाय बे हिन्जाव मोननो रोङि मानसिजों आंहा जेबो सोमोन्दो गैया अब्लालाय सोरजोंसो सोमोन्दो दं गैया रावजोंबो हारसिं थानोसै रावनिबो सायाव दिपेन्ड जाला रावखौबो भरोसा खालामला आं उल्था गोसोआसो गाज्रि मोनो दुखु मोनो आथिं दं आखाइ दं गाबागाव खामायगोन गाबागाव हाजिरा मावगोन जागोन आयौ बाला बर्थमिसफोरालाय मा मोनफैदोंहाय बेवहायलाय रागा खराजों रांखिनिजों मद बिराद गोनांजों मा मोनफैदों बिसोरलाय आंहा लाइन मारिनो फैदों जाथिजों बिसोर दिसथाब बालसो जाथिखौ बेलेग जायगायाव लोगो हमहैनोसै ओइ जाथि नों बे जायगायाव फैथ'नांला दे बेलेग जायगायाव लोगो हमनोसै औ जागोन दे बे जायगायावनो आयौ बाला मोदाय लोगो मोननायफोर ओइ बहा मा मोनदों नोंसोरलाय नै बहाबा मोनफैलायबाय दा बेहा ओइ मा मोनफैदोंलाय नों बेवहायलाय औ मा मोनफैदों नों बेवहाय आयौ बाला रागासो जोंसोदों माथो मानसिफोरा आंखौसो बुवाथ' हैखानोसै आं गाज्रि मोननांला दे बे माथा गरमफोरनि खोथाखौ दे गुमै औ जावैसो बे थुफेरा मा फाग्लाथार गाज्रि मोननांला दे जावैसो जेबो नङा बिहावसो आं जेबो साना फैदो जानोसै लोंनोसै रंजानोसैलाय गसाइ माबाफोरसो जानानै दं नामा ब्रा सन्थला ओंखाम ओंख्रिफोरा मोनजोब्बाय ना मोनबायथ' आरोलै जानोसै लोंनोसै रंजानांसिगौ फैदो ओंखाम ओंख्रिफ्रा गुसु जाजोबसिगोन बे बेसोरा दस्ति मा जादों मा देरदों मिथिमारासैलै खामानि मावनायनि थाखायनो दे बेफोर जाथायफोरखौ सानबाय थानांला दे आतमंगलाल' मोजाङै मोजां जोबथोंसै